आयु सोर एथ' समायना सेक्सि फिगार सिख्लालै बेलाय एसेबो गिदिर बुथावथाव बाब अप्सरा जाखोना एन्जेल जाखोब्रा जों गामियावथ' बिदि सिख्ला गैयालै ना बेलेग गामिनिसो जों गामिनिखौथ' आं मिथिजोबखायो रावनाव बिदि नंखाथाराखिसोबा इसां सेक्सि बाब हैद बुरैना सिख्लालै र'लै नायनां नानि आयौ आयदै साला बैमोन गोबोरखि जानाय मेलेम गैयै लेवरा नों दा सों आयदै आया आदा नोंसो आंलाय बेखौनो जेब्ला सिख्ला सिख्ला नोंहाबो दा नायना होबायब्रा होब्रांबाय आंबो सिखोद आया साला बुरबक मानसिया मैयानिफ्रायनो मेलेरिया जाना खम्बलानो थोआखै जिगाब खनायावसो नुदों आं मैयाबो साला हाब आदा मैया मोनायावनो मानो खिथाखायाब्रा आंबो दुसिबुरिनि दख'ना सुरिखौ खावना होफैगौमोन ना गरलायावसो नांबाय नामा बोरो गरलायाव नाङो गरलानि एसे गोजौ नांबाय साला जोलैखौ फोजोबना होनो नागिरो माथो नोङो थोद आदा बेखौनो गिबुरबायसो सानदोंमोन आं दावदैखौ गिबुरनायनिसो खोथा बुंदों नोङो नों आंनि जोलैखौ फोजोबनानै देनां आं हाबा जाबा बिबाजैखौ सान्स लानायनि टारगेट नङाथ' नोंनि आखलाथ' बारा थिग नंथ्रालै आयदि मैया मोनायाव सोरनि बिहामजोखौ जदला हैया नोंलाय साला दख'ना सुरि लाबोना होफैनायनिसो खोथा बुंदों बेयाव आयदै बिदि नङालै आदा मैया मोनायाव अखाबो जुब जुब हादोंमोन नालाय बे न' फैबाय थाबा लामायाव ग्रोबनो जरा एम्बु नांना दंमोन खेबसे बुगासिनो मानैबो गोलाव बेखौनो मेलदां लाहानाव लांनानै सेरेबजों जायगायाव जाहैदां बेयावसो लेट जाबोदोंब्रा सेरेब लोङै बे नोंनि बिदैया रानलांजोबसिगोन बुरबक बे जदला जदलि लोंला लोंलिखौ गारदो नोङो जाम्बा बिदि नङाब्रा आदा सेरेबल' लोंहैदोंमोन आं रावखौबो खायदा लाहैयाखैना आङो खायदा लाहैयाखै खोनागासिनो दं आं नोंखौ रानथेंथेंनि सिखारिथार माथो नोंबो हाब आदा मेलेरिया जानाया बिदि बुंलायो होनबा मेलेरियाल' नङा मिर्गि जानाया बिदि बुंगोन केन्सार जानाया बिदि बुंगोन नों मानसियानो हान्थारसैखा बारो बेफोरखौ डक्टरा लाना फै मुलि लाना फै आंनो आरो डक्टरा हिनजावबा डक्टरखौनो लाना फै बाब आंखौ हान्थारनाया गावहासो सुपार हान्थार माथो डक्टरा हिनजावबा लाबोफानो खिथालायबावबाय खिथाब मुलिया लानानै फै फैसालाय नै आंनि खिबु सिङाव खन'नानै लांफै बुरबक बे गान्दु सिङाव दं फैसा लानानै फै सिदा खिथानांगौब्रा ओइ फंबाय बै खर'सा खाथियाव सलाय दंमोनलै लाबोफालाय गोजांनाया बारा जाथारबायलै जागोन दे फंबायलै दसे नेथ' बिगद फंबाय जिगाबखौ लायनानै अर सुना होफैदोलै फंबाय गोजांनाया बारा जाथारबायलै बाजिखौनो लाबोखानोसै खोमालै मेलेरियाबा हामखागोन खोमा जाम्बा डाक्टार हिनजावखौ लाबो नंमारगौना नंमाराब्रा मानसियालाय र' जिगाब लायनां डाक्टार हिनजावखौ लाबोफालै फंबाय सिं सानायफ्रा हामखायोनो सिं सानायाथ' हामखाजोबबा मोजांलै लाबोदोलै फंबाय मा जाखो र' फंबाय ए मानसिया र'लाय जिगाबा माबा खाजोब्बायलै आदा गला बेजों जरायग्रोनोसैल' दे फंबाय सावना होदो एसे गुदुं मोनबा लायदेरनानै सावफै आं हागोन जानोलै मा हाया बेलाय हायो डक्टर हिनजावखौ लाबोनो बाथारनालै फंबाय बेलाय लोमजामारदोंलै मैया हरनिफ्रायनो जाम्बा सिख्ला मोनगौबानो बाप आंखौसो आन्थार होनबावो नोङो जाम्बालाय
डक्टर हिनजाव फैनानै खेबसेनो बिदि फाहामनानै थांखायोबा सिं सानायफोराबो हामलांजोबखायोनो आं खोनादोंसोलै आइदै दे अर सारबाय था नोङो दे थांदो दे थ' गरमाव गरम बोथोरथार गोजांनाया बारा जाबाय फंबाय नों थां थाब थां आयौलै आयौ खर'आ खोबनानै ला आं थांबाय दै थाब फै दै फंबाय थाब फै आइदै दासो आराम मोनबायलै साला डाक्टार हिनजावखौ गोबानो मोनबाय हामखागोन बे फैबा मोनबोबा हामगौलै फंबाया जोब्बायसोलै बेयावनो उन्दुनोसैलां